इसोर आफा बोराइ बाथौ, नै दिनै बेयावनो आं नोंनिनो मंगल, नोंनिनो फिसा मंगल बसुमतारी नों आफानि फुराना बाथौखौ बोफायनानै दिनैहाय आंनि गोसोनि साननाय हनायजों नाजानायजों गोदान बाथौ थानसालि बाहायनानै, बे बाथौ थानसालि बाहायनाय लोगोसेयैनो बाथौ हादाबहा गोदान बानायनाय, बे बाथौ हादाबा गोदान सायावनो 18 जरा खुन्थिया गायनायजों लोगोसे खामि मेरायबा मेरायनानै नों आफाखौ दिनै बाथौ गोदान दुमदों आरो नों आफानि नेरसोन हिसाबै सिजौ गोदानबो दुमदों। बे सिजौ गोदान दुमनायजों लोगोसेयैनो आंनि न'खरनि गोजोन संसार, गोजोन लामाखौ नायगोन थाखाय नों आफानो दिनै आं लाइजौलाइ थोरसियाव गय जरा, फाथै जरा, रां रुफा, बिबार गोरलै, थालिर फसंनायजों लोगोसे सेवा जेवार फोजोंनायजों लोगोसेयैनो गाहायावबो नों आफानि नामैनो लाइसिलाय गांबा बनानै, गाहायनि लाइसिलाय गांबानि सायावबो प्रसाद मुथा मुथा, बिबार बिलाइ, गय खिलि, फान खिलि होनायजों लोगोसेनो गाहायथारावबो रां रासि, गोहो रासि, मेथाइ हासिनि नामैबो लाइसिलाय गांथाम बनानै, बे लाइसिलाय गांथामनि सायावबो प्रसाद मुथा मुथा, बिबार बिलाइ, गय खिलि, फान खिलि होनानै आरो बेनो लथाय गोथार सारनानै धुप धुना सावफुंनानै नों आफानो मान बावदों। दाहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ, नोङो सोरगोआव दंबा सोरगोनिफ्राय फैनानै, फाथालाव दंबा फाथालनिफ्राय फैनानै आंनि दिनैनि बे गोसो गोरबोजों हान्थु खरायनाय आखाइ मान बावनायखौ अराय सम नोङो गोजौ गोरबोजों आजावना लाफैदो दाहाय। नंगौ। इसोर आफा बोराइ बाथौ, नै बेयावनो आंनि न'खराव गथ' गथाय बियो फिसा थागोन, बे न'खरनि गथ' गथाय फिसा फिसौखौ नोङो राम रामैनो बेंना दानो हानाय गोहो बोलोखौ होनांगोन। लोगोसे आंनि न'खराव दाउ अमा मोसौ मोसा बायदिसिना जिबौ जुन्था थागोन, बे न'खरनि दाउ अमा मोसौ मोसा बायदिसिना जिबौ जुन्थाखौ मोजाङै राम राम बेंना लानो हानाय गोहो बोलोखौ होनांगोन। लोगोसे आंनि न'खरावनो बेयावनो माइ दै रां रुफा थाखा फैसा थागोन, बे न'खरनि माइ दै रां रुफा थाखा फैसाखौबो नों अराय समावनो ग्रोम ग्रोम मै मै बेंना लानो हानाय गोहो बोलोखौ होनांगोन। नों बेयावनो आफाया बावाखै थियाखै फालियाखै नेम निथि खालामाखै होननानै आंनि न'खरनि गथ' गथाय बिसि फिसाखौबो बेमार आजाराव खोख्लैनाय, न'खरनि दाउ अमा मोसौ मोसाफोरखौ बेमार आजाराव खोख्लैनानै सात जारला खालामनो मोननाय नङा। न'खरनि रां रुफा माइ दैफोरखौ नोङो सिलि बिलि खालामनाय नङा। दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ, नों सैथोगिरि सैथोआव थाथारनांगोन, मानगिरि मानाव थाथारनांगोन। आंनि न'खरखौ अरायसमबो जोंनि नाजानाय हास्थायनायजों गोजान लामाजों सोरखिलांनो हानाय गोहो बोलोखौ नोङो खालामना होनांगोन। लोगोसेनो आंनि न'खराव गथ' गथाय दङ, बे गथ' गथायफ्रा हिखा दिखा लागासिनो दङ, लेखा फरायगासिनो, बे हिखा दिखा लानायबो बिसोरनि जिउमानि जिउआव हायिखौ हानो हानाय, रोङिखौ रोंनो हानाय गोहो बोलोखौ खालामनो हानांगोन। लोगोसे इयुन संसारफोराव साख्रि बाख्रि मोननो हानाय गोहो बोलोखौ नों आफानिफ्रायनो मोननांगोन। लोगोसेयैनो जोंबो न'खराव बिसि फिसा ग्रोम ग्रोम रुजु रुमु थांना थानो हानाय गोहो बोलोखौबो मोनथारनांगोन। लोगोसेयैनो दैज्लांफोराव खेथि बाथि मावोबा दैज्लांनि खेथि बाथि मावनायखौबो एम्फौजों एनलाजोंनो स्र' खालामनानै गेबें लाबोनो हानाय गोहो बोलोखौ होनांगोन। लोगोसे आंनि न'खरनि मानसिफोरा बा आइजोआ बेफार आजार हैगोन, बे बेफार आजार हैनायावबो गरसेखौ गरनै, गरथामखौ गरब्रै गरबा खालामनानै एरगा एरगा खालामनानै लाबोनो हानाय गोहो बोलोखौ होनांगोन। जि नाजादों बे अरायसमनो सोरखिलांनो हानांगोन। लामा सामा गारि मथर गाखोलांगोन, बे लामा सामा गारि मथर गाखोलांनाय फैनायावबो बेखौबो अरायसमबो नों आफानि अननायजों राम राम जै जै मोनफैनो हानाय गोहो बोलोखौ, जेरै सान अखाफ्राव सान अख्राङाव जेरै सान अखाफ्रा जेरै ब्लाव ब्लाव जोंनानै दङ, दिनैहाय नों आफा इसोरनि गोदान बाथौ दुमनायजों लोगोसेयैनो नों आफानि बावनायजों जेरै जेवारिया ओरै ब्लाव ब्लाव जोंदों, बेबायदिनो जोंनि न'खरखौ अराय गोजों लामाजों ब्लाव ब्लाव दैखोलांनांगोन आरो गोसोनि साननाय हनाय नाजानाय हास्थायनाय अराय समाव जाफुंगोन। दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ, नै दिनैनि बे नों आफानि सिगाङाव जों गोसो आङो गोसो गोरबोजों हान्थु खराय खबजोबै जा फंनैसो बोर बानसा बिना लादों, बे फंनैसो बोर बानसा बिनायखौ नों अराय समाव फंसेबो खोनासंनानै लाथारनांगोन। जै जाथों नों आफा इसोर बोराइ बाथौ, आंनि गोसोनि साननाय हनाय नाजानाय हास्थायनाय अराय सम जाफुंजोबथों। जै जाथों नों आफा इसोर बोराइ बाथौनि अननायावनो आंनि न'खरनि गथ' गथाय बिसि फिसाफ्रा राम राम थांना थानो हानाय गोहो बोलो मोनथों। जै जाथों आफा इसोर बोराइ बाथौनि अननायावनो आंनि न'खरनि दाउ अमा मोसौ मोसाफोरा गासिबो रोम रोम थांना थानो हानाय गोहो बोलोखौ मोनथों। जै जाथों आफा इसोर बोराइ बाथौनि अननायावनो आंनि न'खरनि रां रुफा थाखा फैसाफ्रा ग्रोम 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 मै मै जाना थानो हानाय गोहो बोलोखौ मोनथों। जै जाथों आफा इसोर बोराइ बाथौनि अननायजोंनो आंनि न'खराव गथ' गथाय बिसि फिसाजों अनलायना जानो हानाय आरो संसारनि आइ आफाजों मिलायना जानो हानाय आरो लोगोसेनो न'खरनि जाथि खुरमा बाय बाहागिजों मिलायना जानाय गोहो बोलोखौ मोनथों। जै जाथों नाजानाय हास्थायनाय अराय।